नायदि दिनै IPF दिनै borok फाये जिनियां हेजामारा कामुक सराव फाये ताको खरकसानो बदि हायके बुइक लांख नायदि को नुकमान खना नायदि बिन borok फारि थांका तमां काहाम ग्रं तंग तंलायमा जागो borok साइटटा गारि चाइटटा बाइक फाये क्रिक्रिनि borok एटेक खायनो हायो जत IPF दिनै गुन्दारमां तो माने के साइक नारि गदि नं मबदि खायमखा जों आरोबाव जों तंलाय माने मामु संलाय चालाय तंलाय माने जों के आमुसे बरंनि IPF दिनै गारि रक दल के फाये गारि चाइटा ते बाइक चाइटा के फाये जोंनो एटेक खायपेका के एटेक खाये आनो इको बखर फाटिबो बय क्लां थागा बलाके कष्ट माने तो हटाबो नायने बायदि जिनि तागवान संना नाखासो जिनि तिप्रा म थानो बम हायके IPF तिरक एटेक खाय तंखा नरक वान सुबिनाय बायदि आनि बखर ताक बलाय दुखुमानजाक बखर फाटिजाक रद बाय बय क्लांगो जोंनो कुसिया से जों आरो मामु संगि चालाय तंमानि जों मामु संगि चालाय तंमा जागा गारि बाइक गोबां के हायो जों रिफिरगे एटेक खायो अब हायके बखर फाटिबो बुरि क्लां खाताय गुलारि बाइक गारि जतन दारुवा बं गारि ब जतन तंगो जों खारियाके जतन थैबाय कामु तिनि अब हाय घटना ताय कनि कथाम लांकानो दुखुमानजाक तंगो सिरियास हम हाय ताय मालबे लक गुलारि रकक जाखा हरदि बरदि बर हायो हर 11টা 11:30 हाय बाजिखना गारि बाइक फाये अब हायके जोंनो एटेक खायपायो आसुंनो